जोङो बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो जों जोबोद दुखु मोननाय जोङो मोनदोङो। जों मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटिया 2003निफ्रायनो जोङो मानास नेसनेल पार्क लोगोसे मानास टाइगार रिजार्भ फरेस्टआव गोबां खामानि मावबोगासिनो दङ। बेजों लोगोसे नैबे जोंनि खाथियावनो नांजाबनानै थानाय रिजार्भ फरेस्टआवबो जोङो गोबां खामानि मावबोगासिनो दङ। नाथाय जों खौरांखौ मोननाय लोगो लोगो जोङो जोबोद दुखु मोननाय फोरमायदोङो। मानोना जाय बिथाङा दिनै बेबायदि गाज्रि इनाय हाबाखौ मावदों बिथाङा आयेननि बायदियै साजा मोननांगौ। जोङो बेखौ जोंनिफ्राय जोङो बेखौ लुगैयो। आयेननि बायदियै बिथाङा थाबैनो साजाखौ मोननांगौ आरो बेखिनि एरियाया रिजार्भ फरेस्टआव गोग्लैयो। बेखायनो डिपार्टमेन्टआ बेखौ आयेननि बायदियै थाबैनो साजाखौ होगोन होननानै जोङो मिजिंथियो। जों फुङाव मोनसे खबर मोनदों दे जोंनि सिमना थानानि एरियायाव जिथु बाटाबारि रिजार्भ फरेस्ट होननाय मोनसे एरिया दङ। इयाव हाथि मानै माने सासे मानसिया मोनसे क्रिमिनेल कनस्पिरेसि खालामनानै वायार कानेक्सन खालामदों डाइरेक्ट लाइनजों आरो सर्ट जानानै सर्ट खालामनानै बुथारनाय जादों। थ' बहुत दुखु नांनाव खोथा इयो बिकज खोथाया जाबाय वाइल्ड लाइफफोरनि निजिनि मोनसे हेबिटेट थायो। बिसोरो जानो लोंनो बा जानाय बुस्थु जिखुनु बिसोरो हेबिटेटखौ नागिरो। थ' खोथाया जाबाय जिथु दा जों नुदों जोंनि बाटाबारि बहुत एनक्रचमेन्ट जादों। दा बुस्थुआ जाबाय वाइल्ड लाइफफोरा जानो गैया मा गैया ओंखायनोथ' बिसोरो निजिनि एरियायाव गिदिंबाय थायो। दा बहुत मानसि एनक्रच खालामनायाव पेडि फिल्ड बनायदो खेथि बनायदो आरो बेनिखायनोथ' वाइल्ड लाइफनि हेबिटेटखौ डिस्ट्राक्सन खालामदो। थ' इ डिस्ट्राक्सन दिनै बिसोरो मोनसे क्रिमिनेल कनस्पिरेसि खालामनानै जिथु घटना खालामदो बहुत दिनै एकदम बहुत जों दुखित आरो बिदि खालामनाङामोन। खिन्थु दा जों मानसिखौबो एरेस्ट खालामनाय जाबाय। जों मानसिखौ आइडेन्टिफाइ खालामनानै एरेस्ट खालामबाय। दा बर्थमान जुडिसियेल कास्टडियाव दङ। थ' बेनि एगेन्स्टआव जों लिगेल एक्सनखौ लानाय जागोन। थ' खुनु धरन रेहाय जाया इयाव जिमान स्ट्रिक्ट बाय स्ट्रिक्ट पानिशमेन्टखौ होनाय जागोन बिसोरनि एगेन्स्टआव। पाब्लिकआ बेनि सायाव मा रिएक्सन होदों? पाब्लिकआथ' पाब्लिकआ दुखु खालामदों। बिसोरो जिहेथु वाइल्ड लाइफआ मोनसे जोंनि मोनसे एकदम नेचारेल जोंनि मोनसे रिसर्स जोंनि नेचारेल रिसर्स जिथु आसाम गभर्नमेन्टनि हाथि मोनसे गोथार जन्थु। दा बेखौ दुखु जादों मानसिया। दा बेखौ खालामनाङामोन। बेफोरखौ आरो बेखौबो मिथिगौ दे इयो जिथु जेराव इयो जि जायगायाव माइखौ गायदो बेथ' मोनसे एकदम डाइरेक्टलि इट इज आन्डार रिजार्भ फरेस्ट। इयावथ' खुनु धरन इयाव खेथि खालामनायनि खोथायानो फैया। थ' बे मोनसे मोननै दाय खालामदो। मोनसेया जाबाय रिजार्भ फरेस्टनि आन्दाराव खेथिबो खालामदों एनक्रचमेन्ट खालामनानै आरो सेकेन्डलि खालामदो मोनसे वाइल्ड लाइफखौ इयो एकदम बुथारनाय जादों। माने क्रिमिनेल कनस्पिरेसि खालामनाय मिथिनानै बुथारनाय जादों बेखौ। बेनो हाग्रा नांजाबनाय हाग्रानिफ्राय ओंखारनानैखि बेखिनियाथ' हाग्रा दाननानैसो थानाय एनक्रचार। दा बिसोरो बेबायदि कारेन्ट सर्ट खालामनानै मैदेरखौ बुथारनाङामोन। मैदेर बुथारनाया बिराद गिदिर गलति जादों। आरो प्लास बिसोर बुजि मोननांगौमोन हाग्रा दाननानै थानाया मानसियानो आरो हाग्रायाव थाबावनानै हाग्रानि बुस्थुखौ उतपात खालामो। बै मोनसेयाथ' मानसिनि मेन्टेलिटिनि मोजां मानसिनि मेन्टेलिटि नङा। बेनिखायनो गावसोरबो साननांगौ गावस्रा मा अबस्था जागोन उनावहाय नायबाय था। दिनै हाग्रा दाननानै थादो आरो हाग्राखौनो उतपात खालामबावो। मैनिफ्राय अमानिफ्राय लानानै मोसानिफ्राय लानानै मैदेरनिफ्राय लानानै माने बुथारगासिनो थायो। आरो बेबायदि जायोबा बिसोर हाखौ बहा मोनगोन? बेफोरबायदिबा गावसोर मोजां जाबासो हाफोरखौ बयबो सापर्ट खालामगोन मोनगोन। आरो गावसोर मोजां जायाबालाय बहा मोननो? बेनिखायनो बिसोरो बाहायमान माने रियेलाइज खालामनाया मोजां आरो माने सभ्यतानि पहरखौ लानो थाखाय बाहायमान बाहेरायाव ओंखारनाया मोजां। बेबायदि जुदि हदाय खालामबाय थायोबा जोंनि बिटिसिनि जिथु रिजार्भ बा बिटिसिनिखौ बेलेग आलादा रायजोफोरा माने ओरै अभं होननानै सानगोन। इसोर हाग्रायावनो थायो हाग्रा दाननानै थायो हाग्रायावनो जिब जुनार सिखार खालामनानै जायो। होमबानिया बिटिसिनि जिथु जोंनि जाथिखौ जानवारनि जाथि होननानै बयबो माने सिनाखि होनाय जागोन। बयबो बेखौनो बुंगोन खामानि गैया बर' जाथिया। आं बेखिनिखौनो बुंनो लुगैयो। बेनिखायनो रायजोफोरा सजाग जानाया मोजां जा। आरो जुदि हदाय बेबायदिनो नेचारनि हेंथायै मावबाय थायोबा आयेन होननाय मोनसे बुस्थु दङ। आयेना आयेननि खामानि मावगोन। হাতী মই ইয়াতে ৰাতিপুৱা মই 6টামান বজাত খবৰ পালোঁ। আমাৰ এইবিলাকত মানে ডিউটি থাকাই হয়, প্ৰায় ডিউটি থাকাই আমাৰ। কিন্তু ইয়াতে সেই খেতি এডৰাত সেই কাৰেণ্টত চক দি পেলাই হাতীটো মাৰিছে। এটা হাতী যিজন মানে মাটিৰ গৰাকী খেতিৰ মাটিৰ গৰাকী সি অলৰেডি থানাত বোলে চাৰেণ্ডাৰ কৰিছে বুলি শুনিছোঁ।
পাব্লিকে কৈছে এইটো দিব মানা কৰিছিল বোলে, এই ৰাতিৰ ভিতৰত দিছে, দি পেলাই কামটো কৰি পেলাইছে।